नायबानो जाबाय गोदोनि खेंआ कालार होनानै बिराद साजायनानै दोनखाबाय बुरिया आरोना माबा मोनबा नै बिराद बरिया नुखायो मोनायाव लाइटजों माजों। हेल' एभ्रिवान, गोबाव समनि उनाव दिनैसो नुजाफैलायबाय नै गासैखौबो बरायहरलायबाय लोगोफोर। बेलासि समनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय। दा आं दंफैयो गौरां खाथिनि लेन्डमार्क नामा रेस्टुरेन्ट, बावहाय एसे बेलासि समनि साहा लोंलाबायनो फैबाय आरो बेरायथावथाव। दा बेखौनो एसे देखायनानै होनोसैलाय आं लोगोफोर, आंजों लोगोसे नायलांबाय थादो अब्ला ना मा होनो। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै, लोगोसे साबस्क्राइब लाइक शेयार खालामलाङो नायनायजों लोगोसे। नायलांदो देखायनोसै आं। गौरांनिफ्राय ओरै फैबाय आरो माबाजोंहाय मा खोला लामाजों, ओरै नै लामा सेरावनोखा। फैबाय थाबा नुखायो, जाय जाय नुवाखै जाय जाय फैफेराखै नायदो। बेनोसै आरोना। सिङाव हाबैनोसै। जायगाफ्रा मोजाङानो, दिनाबो मोजां बेरायनो आराम दै सेर। जायगाफ्रा नै जायगाया मोजां लोगोफोर, फै बयबो कफि लोंफै बेलासि समाव। बिराद फट' लाथारदोंलै, फट' शुट सोलिगासिनो दं। 29 लेन्डमार्क गौरां, दै सेरावनोखा जायगाया मोजाङानो। आराम बेलासि समनि बार जाफैथावथाव, कफि लोंलांनो हागोन, जाग्रा जालांनो हागोन। जायगाफ्राथ' मोजाङानो। हिर' सोरो थ' ब्रा सिङाव हाबैनोसै एसे। ओमफ्राय कफि लोंहैला, कफि लोंनो लेंना लाबोबाय जोंखौ, ओमफ्राय कफिखौनो काडाक साय लोंसै बाव मोना। जायगाफ्रा नायदो बरियाखा आरोना जायगाफ्रा। केबिन दंजोबो गासैयावबो। ओमफ्राय मा जाहोलाङो मा लोंहोलाङो? बेफोरनो केबिना। मोजां ना जायगाफ्रा? बरिया। जाय जाय फैफेराखै बयबो फै, बेरायफै, आराम बेरायथावथाव, बिराद बरिया जायगाया मोजां। जायगाफ्रा नायना लादो फ्रन्टनि। ओरैनिफ्राय फैबाय गौरां, थांफिनसै जोङो। ओरैनो जायगासो नायफैलाबायखादोंमोन बेरायथावथाव। बिराद बरिया दिनै दिना, अखा हाहांनो। नोंना साबिया सालायदो। थाखा फैसा गैया नालाय लेन्डमार्कआव सिङावनो केबिनाव हाबनो हायासै। जों दा आलदायाव माबायाव सिटि केबावसो थांफिनगासिनो। सिटि केबाव काडाक साय लोंहैसै, बेवहाय मोना नालाय, लेन्डमार्कआव मोना नालाय। गौरां
जायगाफ्रा नै बिसिबां समायना जानानै दं बेरायफैयो जरा जराल' नुखायोना टाउनाव थांफिनगासिनो जों टाउन फारसे आवगायफिनबाय नायलांदो दा जों बबेयाव थांनो देखायलांबाय थानोसै टाउनाव सफैफिनबाय गौरांनिफ्राय दा एसे नैबे बिटिसि गेटआव एसे नायलाबायनोसै सिङाव एसे सिङाव हाबैनोसै जाय फैफेराखै नुवाखै नायनानै लादो माबायदि एसे सिङाव हाबैनोसै अब्ला बै साइडआव दोनसै ना बैयाव दोनसै बैयाव दोननो मोना औ बैयाव दोनसै सिङाव एसे हाबैनोसै स्ट्रिट फुडआव हाबफैबाय काराक साय लोंसै बिराद मोजां साजायदों लारि लारि आर'नाइ ओरैनो कापोल साहा लोंनाय बियो ओमफ्राय ओरैजों नायदो माबायदि साजायदों ओरैहाय बिटिसि गेट सेरावनोखा काराक नुखागोन बिराद मोजां जायो क'क्राझाराव बेवहाय लोंनो बावहायल' लोंफैयो जोङो मोजां बावहाय लोंनो दा जाग्रायानो दा सफैदों बेनोसै जोंना जाग्राया दिनैनिया बेलासि समनि जानाया जाना हो जानोसै जाखाव आंबो जानोसै आरो बुरिया गोथाव मोनजायो साया बेनो लोगोफोर नै काराक साय बुरिया आरोना जाबाय स्ट्रिट फुडआवहाय हिट बुरिया जाग्रोना लानोसै दसे उनाव बेरायनोसै जाय फैफेराखै लोगोफोर नायबानो जाबाय सिङाव हाबैनानै एसे देखायनोसै आङो माबे लामा सेरावनोखा महात्मा गान्धी नै सिङाव हाबनानै देखायलांगासिनो आं लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नायबानो जाबाय गोदोनि खेंआ कालार होनानै बिराद साजायनानै दोनखाबाय बुरिया आरोना माबा मोनबा नै बिराद बरिया नुखायो मोनायाव लाइटजों माजों हिटखा सिख्ला बिराद मानसिफोर बेरायफैयो दाबायदिबा बिराद समायो आरोना ओरैबायदि बुरिया लाइट होजोबलायबावबाय सिगां होआखैमोन लाइटफोरखौ दाना होबाय आरो दिनैसो हाबफैलायबाय नै गोबाव जाबायमोन आंबो हाबफैया माबायदि लोगोफोर नायदो बेनोसै आरोना ओमफ्राय जाय फैफेराखै फै बेरायफै बिराद मोजां साजायबाय दाबायदियावहाय बयबो बेरायफैयो आरो जाय नुवाखै नायबानो जाबाय लोगोफोर
जायगाफ्राथ' बेनोसै एसे सिंसिन हाबैनि फुल देखायजोबगोन आं लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय जायगाखौ मोनाबिलि सम दा बिराद बरिया नुखायो आरोना लाइटजों सानाव एथ'बां माने मोजां नुनाय नङा ओमफ्राय मोनायावसो लाइटजोंसो समाय होजोबखायो नालाय ओमफ्राय मेन नाहरदो बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेमब्लिया बैनो आरो जायगाफ्रा बड'फानि मुंख्लं खाम्फा बयबो फट' लाफैयो फैयो हा मा दं बेजोंलाय बिजों सब गिदिंफिनसै नुखाबायना लोगोफोर माबायदि जायगाफ्रा जोंनि बिटिसिनि एसेमब्लिनि जायगाफ्रा माबायदि सोरबा नुवाखैबो जानो हागौ ना ओमफ्राय नायनानै लादो हेलौस जों नैबे माबायावहाय बेरायगासिनो दं एसेमब्लि बहा दं दालाय जायगाफ्रानो बिराद बरिया हाबा बिटिसि ओरै दै गलायबावोसो मालाय नै गार्डेन स्प्रिंकलार बयबो हराखिसै नालाय ना वाटार स्प्रिंकलार नाम्बारानो गैयाना नोंनि ना दंब्रा नै बिलाय बेयाव नाखौ नुवाखै हनै नाया गिदिरबावसो जाजाबावगोनसो दां र' लांगासिनो हमनानै मोनायाव बिराद बरिया नुखायोलै जायगाया थांफिनसै जोङो देखायबाय ओरै फारसेथिं गिदिंनानै फैफिनबाय आरो माबायदि जायगाफ्रा एसे खोन्थालाय जों दा बेरायदों साथाम मेथाइ मिथिबायना ओमफ्राय सासेया उनाव फैगासिनो दं ओमफ्राय आरो सासे दंबावो फैयाखै मेथाइआ जों साब्रैखा ओमफ्राय मोनसे काहानि खोन्थानि आं ससे आरो लोगोफोर बे काहानिया जोंनि काहानि आरो नामाथ' जों साथामजों एखे जों साब्रै एखे नालाय ओमफ्राय बे सासे मेथाइआ हाबा जाबाय आरो एसे गोबावसै ओमफ्राय जों मा जाहैयामोनलाय जों सानैजोंनोमोन ना जाहैनाया लोगोआ आथिमंगल थांदों आरो आथिमंगल थांनायावहाय जों सानैजों थांफादों ओमफ्राय बे हाबा जानाय लोगोआबो नाम एखे जों मेथाइखा दाना साथामबो थांबाय दाना बिसिना सेंग्रा सिख्ला बुजायनायावहाय जोंनावहाय गसंहोलायलायनानै इन्ट्रडाक्सन लाहोदों आरो जोंखौ ओमफ्राय दाना इन्ट्रडाक्सन लानायावहाय जाहैबाय जोंथ' नाम खोन्थानांगौ नालाय नाम खोन्थानायाव साथामबो एखे खोन्थाबाय जों नामखौ दाना नांगौ नामा ओरैबायदि सेंग्रा सिख्लाफ्रा मिनिजोब्बाय मिथिबाय जोंखौ साथामबो हौवा गोदानाबो नाम एखे जों थांफानायाबो सानैनाबो एखे नामा एखे नार्जारि टाइटेलाबो एखेबाव ओरैबायदि नङा होननानै फोथायला जोंखौ फोथायाखै आरो ओरैबायदि जाहैखांबाय जोङो
रियेल आरो बे खाहानिया दालाय प्रुफ देखायनायसो खम मिनिदों ओमफ्राय जों प्रुफ देखायलायनांदों नंगौना नङा होनलायलायनानै आइडि कार्ड बिलायबावबाय आरो जोंनाव नङा होननानै सोर फोथायनायबो नङा आरो साथामबो जिबायदि थांदों जोङो एखे टाइटेलबो एखे ओरैबायदि मिनिदों सेंग्रा सिख्लाया बेबायदि जाखांबाय आरोना लोगोफोर खाहानिया जोंना गोसोखांबा दाबो मिनियो जों ओंखारफिनबाय जों लोगोफोर थांफिनसै वालाव माबायदि खालामना दोनदों बेंगलि नैबे बेंगलिनि आरो ओमफ्राय बेंगलि राभा ओमफ्राय नैबे नेपालि ओमफ्राय नैबे भजपुरि ओमफ्राय माखासेया होथेनानै थाबायलै ओरै फारसेजोंबो दंजोबो मेन गेटआथ' बेनो जाहैबाय गासिबो हारिनि दंजोबो आरो वालाव नैबे बर' जोंनि बर' हारिनि ओमफ्राय नैबे एसामिस ओमफ्राय नैबे सान्थालि नायबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय राजबंसि हाजं मारवारि ओरै गार' जोंनि बर' ट्रेडिसनेल ओरै जोंनि दोरोङारि आगजुफोर जोंनि बर' हारिनि दोरोङारि आगजुफोर नैबे नायबानो जाबाय ओरै एसामिस गासिबो हारिनि दंजोबो आरो नै मेन गेटआ बिराद बरिया थांसै जोंबो लोगोफोर बाव बेरायफैनायजों लोगोसे बैयाव स्ट्रिट फुड नैबेनो स्ट्रिट फुडआ जों काराक साय लोंनाया मा जानो गोसो मोनजोबखायो